बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा एबसुआ जों मिथिगौदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथाया जादोंमोन। बे बिटिआर गोजोन गोरोबथानि उननिफ्राय बिटिआर हालामाव गोजोन आरो खौसेथिनि बार बारनो हमो। बे जारिमिनारि बिटिआर गोरोबथाखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय साखाफारा जादों एबसुआ। नंगौ, फैगौ 27 जानुवारि सानखालि बर' हारिनि मोनसे गोसोखांथाव आरो जारिमिनारि सान बिटिआर गोरोबथा सानखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय चिरां जिल्लानि कासिकट्रा हायार सेकेन्डारिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो साखाफारा दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनै बिटिआर गोजोन गोरोबथाया आबुं 5 बोसोर जासिगोन। बेखौ नोजोर बोना एबसुआ फैगौ 27 जानुवारियाव बायदि रंगिना हाबाफारिजों खुंफुंगोनखौ मिथिहोदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोनाय आरो बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनाय आयदाखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारि आरो मोनसे सावरायमेलबो लानाय जागोनखौ मिथिहोदों। बे बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियाव गुबुन माहारियारि आफादनिफ्राय गासै 3,000 सुबुंफ्रा बाहागो लागोन आरो आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा, बिटिआर गोजोन गोरोबथानि गुबै सागानगिरि प्रमद बर', गबिन्द चन्द्र बसुमतारी, उरखावगोरा ब्रह्म, रेनगोरा नार्जारी, जयन्त बसुमतारी, रन्जित बसुमतारी, सायखं बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लागोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथियो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव फुंबिलिनि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी जों जयै दिनैनि बे प्रेस मिडियानि गेजेरजों फैबाय थानाय 27 जानुवारि 2025 बे जे बर' हारिनि मोनसे गोसोखांथाव आरो जारिमिनारि सान, बर' गोजोन गोरोबथा सान, बिटिआर एग्रिमेन्ट डे, बे सानखौ चिरां जिल्लानि कासिकट्रा हायार सेकेन्डारिनि जे गेवलां फोथार, जे नेशनेल हाइवेनि साखाथियाव दङ, बेयाव जोङो गोग्गोमै खुंफुंनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बिनि थाखायनो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मा बेयाव हाबाफारि रनसायदों बेखौ फोरमायनो थाखाय जोङो बे प्रेस मिटखौ लादों। दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिबिनि मोनब्रै आफाद आरो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन जथायै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन आरो दिनै फैयै बे एकर्ड डेआ 5 बोसोर जाफैबाय आरो बे 5 बोसोरनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै आरो सिगनेटरि आफादफोरखौ लाफानानै बिथांमोननि आफादा दा गुबुन महराव सोलायबायब्लाबो जोङो बयखौबो लिंनानै प्राय 3000 डेलिगेट्स, बे डेलिगेट्सनि गेजेरजों जोंनि जि सुक्तिनि जिखिनि दफा, बे दफा मावफुंनायनि सायाव, बर' हारिखौ जौगालांनायनि सायाव गासै बिथिंखौ नोजोर बोनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां दङमोन, बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय, बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै जोंनि राव, जोंनि थुनलाइ, जोंनि सिनायथि आरो जोंनि रांखान्थि समाज बेबस्था, लोगोसेनो जोंनि सोलोंथाइ, मोजां सोलोंथाइ आरो जि राजखान्थियारि आरो संबिजिदारि जि मोन्थाय दं, जोंहा जि अधिकार दङ, बेखौ जोङो बड'लेण्ड ओनसोलाव, आसामाव, बर' कसारि काउन्सिलाव जोङो माबायदि मेक्सिमाम लेभेलाव मोनफुंहोनो हायो आरो जोङो बेजों उदां हारि हिसाबै, गोथां हारि हिसाबै गावखौ फोथांना लाखिनो हायो, बिनि जि मोनसे प्रिन्सिपल आरो जि आइडिअलजि दं, मोनसे सिमां गेरेमसा माहारि दानायनि, बिनि आधाराव जों माखासे बाथ्राखौ बेयाव सावरायगोन आरो बेखायनो 27 जानुवारि
2025 जोङो बे खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोननो जोङो बिबार बावगोन आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बिबार बावगोन। बेयावनो लोगोसेयैनो जोङो गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय, बेलुन बिरहोनाय आरो लोगो लोगो जोङो मोनसे गोजोन आरो माने मावफुंनाय जि सुक्तिनि दफा मावफुंनाय पिस एन्ड इमप्लिमेन्टेसन बे आयदाखौ लानानै जोङो मोनसे गोजोन हान्जा सुरगोन आरो बिनि उनाव जों मोनसे गेवलां मेल लाखिदों आरो बे गेवलां सावराय मेलाव बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि बे थांखिखौनो लानानै आरो बे गोरोबथानि सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो बेयाव सावरायनाय मोनसे हाबाफारि लाखिदों आरो बे मोनसे मेहेरगोनां आरो गोथार हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि गौथुम बर' थुनलाइ आफाद, एक्स NDB वेलफेयार एसोसिएशन आरो बेयाव जोंनि UBPO हारिमु आफाद, प्राइमारि टिचार एसोसिएशन जेसेबां जिखिनि आफादफोर दङ बर'नि मोनसेबो आफादा जाहाथे बाद थालाङा, आइजो अनसाय आफादानो जा, इभेन जोङो एक्स BLT वेलफेयार एसोसिएशनखौबो कअपारेटिभ ससाइटिखौबो जोङो हांख्रायनो थाखाय थांखि लादों। दा बे बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव जिखिनि दासिम आरो माखासे मावफुंनो थाखाय आद्रा दंबावो बे गासैबोनि सायाव जोङो बे सानखालि गुवारै आरो गोथौयै सावरायगोन। दा गासै 3,000 गुबुन गुबुन माहारियारि आफादनिफ्राय बाहागो लागोन आरो आलासि महरै बिटिआरनि बड'लेण्डनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथाङा जिहेतु सुक्तिनि सासे गाहाय माने सिगनेटरिमोन आरो NDBनि आगुनि आफादगिरि आथिखालाव डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथां, बे हाबाफारियावनो जोङो आसामनि मानगोनां केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो राज्य सभानि MP रोनगोरा नार्जारी बिथां, लकसभानि MP जयन्त बसुमतारी बिथां, लोगोसेयैनो आगुनि NDB RDनि जोंहा माने दैदेनगिरि अनजालु बसुमतारी, दानसोरां नार्जारी माने सावरायग्रा बिथांजों लोगोसे फेरेंगा रनजित बसुमतारी गासैखौबो जोङो बे हाबाफारियाव हांख्रायदों आरो धीरेन बर' बिथांखौबो हांख्रायनो थाखाय जोङो माने अलरेडि जोङो लाइजाम इस्यु खालामदों। दा बेखाय गासैबो आफादफोरखौ मोनसे आमब्रेलायाव आरो गासै बारग' दैदेनगिरि सोमावसारगिरिफोरखौ मोनसे आमब्रेलायाव मोनसे प्लेटफर्माव लाबोनायनि गेजेरजों जोंनि जि सोमावसारनायनि गेजेरजों मोनथाम गोरोबथा मोनबाय आरो बिटिआर गोरोबथाया दिनै 5 बोसोरसिम जाफैबाय। जिखिनि अधिकारखौ लानानै जोङो सुक्तियाव दफा हिसाबै मोनदोंमोन बिनिनो माखासेया मावफुंजाबाय आरो बेजों हारिया एसे दावगाबाय। जोंनि सिमा बारायनाया, गामि सोसननाया माखासे जोंहा दिनै मावफुंजाबाय, माखासे आरो आद्रा दंबावो। फैबाय थानाय समाव पार्लियामेन्टआव बिल लाबोनो गोनां दङ, बेबो जोंनि मोनसे गेदेर थांखिनि मोनसे एजेन्डा हिसाबै जोंनि मोखाङाव दङ आरो बेबायदि गोबां माखासे थांखि आरो अबजेक्टिभजों जिहेतु एकर्डा जादोंमोन बेखायनो गासैखौबो जों मोनसे आमब्रेलायाव लाबोदों। जोंनि जि गोजोन आरो सान्थि गायसननायनि जि कमिटमेन्टमोन 5 बोसोराव कुनु भाइलेन्स गैयाबासिनो, कुनु हिंसा गैयाबासिनो, कुनु डिस्टारबेन्स गैयाबासिनो बर' हारिया दिनै बेखौ गोथारै मावफुंदों आरो इयुनावबो जों गोजोन आरो सान्थिनि गेजेरजों हारि दानायनि थाखाय हारिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज अधिकार संबिधानिक आरो राजखान्थियारि मोनथायनि थाखाय जों हाबा मावलांगोन। आसाम सरकार जाय सरकारा जि कमिटमेन्ट जोंनो होदोंमोन आरो बे कमिटमेन्ट मथे बिथांमोना आद्रा खामानिखौ मावनानै दोनबाय, आद्राखौ बिथांमोना दाबो मावफुंनो थाखाय दंबावो। दा बेखायनो सेन्टार आरो स्टेट मोननैबो सरकारखौ दिनैनि प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो गुबुन मेडियायावबो बुंदों, आसामनि सेटेलाइट बा पर्टेल जिखिनि असमिया बिजोंनि मेडियायाव बुंदों जे गोख्रैनो बे दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों जि मोनसे जास्टिफिकेसन, जि मोनसे अबजेक्टिभ दङमोन बे खामानिखौ मावफुंनानै होनांगौ। आरो बे सेगावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों आसाम सरकार, भारत सरकारखौ जों खावलायदों जे 5 बोसोर एकर्डनि बे समाव आरो जायफ्रा 13, 14, 15 बोसोरसिम दिनै 16 बोसोरसिम जेलाव दङ, NIA नि कर्टआव, CBI नि कर्टआव बिथांमोनखौ गोख्रैनो जेलनिफ्राय दिहुननानै हरनायनि खामानिखौ मावनांगौ आरो जेलाव जे 66 जायफोरो माने सेन्ट्रेल जेलाव दिनैसिमबो दङ, सान्तिनि आधाराव
आरो हिंसा मुक्त जि समाज आरो भाइलेन्स फ्रि जि बड'लेण्ड रिजन जों गायसनबाय आसामाव जों जे शान्तिनि वातावरण बा परिबेसखौ जों लाबोबाय आरो बे जोंनि बर' एकर्डखौ नायनानैनो दिनै आदिबासि सावताल बा डिमासा कार्बि बा आलफा NLFT ATTF गुबुन गुबुन जिखिनि हारि माहारिनि माने आर्म स्ट्रागलिं अर्गेनाइजेशनफोर दंमोन दिनै जिहेतु एकर्डआव फैबाय आरो जों पायनियार दा बेखायनो शान्ति गायसननायजों लोगोसे सुक्ति मावफुंनाया प्रधान आरो जि मोनसे आसा आरो मिजिं जि हप्स एन्ड एसपिरेशन जों बर' हारिया बर'नि सोमावसारग्रा आफादफोरा बे एकर्डखौ खालामदोंमोन जाहाथे टाइम बाउन्ड जेरैबायदि सरकारा बुंदोंमोन दारि कमा बिनि जिखिनि माने खोथा बाथ्राफोर दङ बेयाव जिखिनि आखरे आखरे इमप्लिमेन्टेशननि खोथा दङ बेखौ मोजाङै गोख्रोङै मावफुंनांगौ होननानै जोङो फिन खेबसेबाव जोङो दाबि दैखांदों आरो बे हाबाफारिया खोब मोजाङैनो जाफुंसार जाहाथे जायो जोंनि बारग' दैदेनगिरि जोंनि आगुनि दैदेनगिरि एबसुनि गुबुन गुबुन सोमावसारग्रा आफादनि जों बयखौबो हांख्रायनो थाखाय जों थांखि लादों आरो बयबो बाहागो लानायनि गेजेरजों जाफुंसार होनांगौनि थाखाय जोङो गुरैयै खर' गंग्लायै जों खावलायहरबाय गोजोन्थों मोनफ्रोमबो हाबाफारियावनो मोनसे सम आरो थासारि थायो सोमावसारनायनि समाव जेरैबायदि मोनसे क्रुसियेल डु अर डाइनि मोनसे सिचुवेशनमोन बा बिनि समाधाना माब्ला जागोन बोरै जागोन बेबो मोनसे क्रुसियेल आरो मोनसे खोब माने सिरियास मोनसे थासारिमोन आरो हारिनि थाखाय निस्थाबानै हारिनि थाखाय बयबो गावखौ बावसोमदों 5000 जोंनि बर' जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जाबाय गोबाङा नोरजिया जाबाय गोबाङा लावथि बिखुङाव माने बजबनानै लानांबाय गोबाङा माने जिनाहारि जाबाय गोबाङा दाबो गुलि हाबनानै दङ दा बेबायदि क्रुसियेल सिचुवेशननिफ्राय जोङो फैयै टेबोलाव भारत सरकारजों नेगसिएशन जों खेबथाम खालामबाय 93 आव 2003 आव आरो दा 2020 आव दा नेगसिएशन खालामनायनि सिगांनि पार्टआ जेसेबां डु अर डाइनि सिचुवेशन क्रुसियेल आफ्टार नेगसिएशन बे एकर्डखौ मावफुंनायनि बेलायावबो बे सेम सिचुवेशन बेयाव लाइफ एन्ड डेथनि थासारि गैयाब्लाबो बेखौ मावफुंनानै बास्तबमुखि रायजो राजाया लुबैनाय हारिया लुबैनाय बेखौ मोनफुंहोनांगौआसो मेइन एजेन्डा दा बेखायनो एकर्ड खालामनाया बुजाबुजि खालामनाया सलुसन खालामनाया जेसेबां गोब्राब टाफ बेबायदिनो सुक्तिनि दफा मावफुंनायाबो टाफ गोबां माखासे सुक्तिफोर दङ अल ओभार इन्डियायाव सा सानजा भारतआव इभेन माने आसाम एकर्ड दिनै गोलाव समसिम बेफोरो इमप्लिमेन्ट जानायाव माखासे जादों माखासे आद्रा जानानै थादों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनाय जिरायनाय गैयालासेनो मालाबा जोङो दिल्लीयाव मालाबा दिसपुराव मालाबा जोंनि गेजेराव होमवर्क खालामनायनि बेलायाव सरकारखौ नारसिननायनि बेलायाव सरकारखौ बाध्य खालामनायनि बेलायाव जोंनि जि फुल टीम दङ एबसुनि आरो जायफोर सिगनेटरि टीमफोर दङ जोङो मालाबाबो बेखौ लेहेम खालायाखै खम खालायाखै दा बेखायनो बेफोर गोखा गोदै गुदुं गुसु थासारिया थागोन जोंनि जि डिटारमिनेशन जोंनि जि थांखिया जाबाय टाइम बाउन्ड एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ जेलाव थानाय NDB बिथांमोना लांदां अख्राङाव फैनांगौ केसआ उइथड्र जानांगौ इनस्टिटिउशना एस्टाब्लिश जानांगौ माखासे इनस्टिटिउशननि दा एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल ओंखारबाय आरो बावैसो बासबारियाव जि 300 कौटि थाखानि मिनिस्ट्रि अफ रेलवे डिपार्टमेन्टआ बेयाव रेलनि कच माने वेगन फेक्ट्रि गायसननायनि थाखाय माने रां एलटमेन्ट होदों आरो लेन्डनि क्लियारेन्सखौ बिटिआर सरकारनिफ्राय बिथांमोना बिदों दा बेखायनो बेफोर मोनसे ग्रेट एचिभमेन्ट आरो लासै लासै बेफोर जागोन खारन इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआ सानसेनो जाया 50 बोसोराव बर' हारिया जिर'मोन इन्डियान इन्डिपेन्डेन्सआव जोंनि क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि बा बै समनि गवालपारा डिस्ट्रिक्ट जि जाया मानो बे ओनसोलफोरा बिराद मोनसे आन्डार डेभेलप रिमोट आरो कुनु माने इनफ्रास्ट्राक्चार गैयामोन लामा दालां जेबो गैयामोन किन्तु दिनै लासै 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 बिनि खामानिया जादों बे सानसेनो जानानै फैया आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ रम वाज नट बिल्ड इन ए डे रमआ सानसेनो जायाखै दा बेखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेशननि बेलायाव एबसुनि जि अबजेक्टिभ डिटारमिनेशन एजेन्डा जोङो एक बिन्दोबो दोरोदा सरकारा बाध्य टाइम बाउन्ड कमिटमेन्ट मथे खामानि मावनांगोन आरो फैबाय थानाय 1 मासनि गेजेराव नैबे एकर्डनि मोनसे आयेनारि मर्यादा जोङो मोननो थांगासिनो दङ आरो बिनि थाखाय जों इसिङाव बायजोआव जे खामानि मावनांगौ दङ मावगासिनो दङ दा बेखायनो
बयखौबो नैबे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि हारि दानायनि जि चेतना जि जातीय सत्ता बेखौ दिन्थिफैनो थाखाय बा बेखौ हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों जोंखौ मदद होफैनो थाखाय जों खावलायबाय ना बेयाव बर' थुनलाइ आफादजों एबसुजों जों गुवार आरो गोथौयै सावरायबाय सावरायनायनि उनाव जोंनि जिफोर दाबि दंमोन 6.3 नि आधाराव जि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटारखौ लानानै सरकारा बुंदों जि केबिनेट साब कमिटि दानानै होदों 1/1/2006 बे हाइ कर्टनि मोनसे अर्डार दङ आरो सरकारा बेखौ बेस इयार खालामनानै लादों होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो केबिनेट साब कमिटिया जिफोर स्कुला सिगाङाव थालांदोंमोन बिभिन्न कारनाव इस्यु डेट एफेक्ट डेट सोरनिबा पारमिसन गैया रिकगनिसन गैया सोरनिबा माने मा होनना बुङो कनकारेन्स गैया बे मोनसे जास्टिफिकेशननि आधाराव बै जे इस्यु डेट एफेक्ट डेट बायदिसिना फिसा फिसौ जिखिनि जेंना नुजादों आरो फिसा फिसा माखासे प्रब्लेमनि थाखायनो बिथांमोना बन्सित जानो गोनां जादों दा बेखौ रिभेरिफिकेसन खालामनानै सरकारा बबेबा मोनसे डकुमेन्ट्सखौ मोनथाम मोनब्रै डकुमेन्ट्सनि गेजेराव मोनसे डकुमेन्ट्सखौ आधार हिसाबै लानानै 2006 नि सिगां जि डकुमेन्ट्स थायामोन आधार हिसाबै लानानै प्रभिन्सियेलाइजखौ खालामनो होननानै सरकारा बुंदों बे जाबाय आसाम लेभेलनि केबिनेट साब कमिटिनि डिसिसन किन्तु जोंनिया जाहैबाय जे 6.3 बिटिआर एग्रिमेन्ट मथे जोंनि जायगायाव जिखिनि इनस्टिटिउसन दङ जिखिनि स्कुल कलेज दङ दा बेखौ निड बेसनि आधाराव जिहेतु बेयाव प्रायरिटि दङ दा गोनांथिनि आधाराव एकर्ड मथे खालामनांगौ दा बिथिङा मोननै मोनसेया जाबाय आसाम सरकारा 2006 खौ आधार लानानै गावनो साब कमिटि दानानै भेरिफिकेसन खालामनानै जास्टिफिकेसन होनायनि मोनसे बिथिं आरो बिटिआर एग्रिमेन्ट बायदियै एकर्ड बायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि बिथिं दा बेखायनो जोंनि बुजिनायाव गोनो गोथो खालामनाङा जोंनि दाबिया दाबो दङ आरो स्ट्रंलि जोङो सरकारखौ बुंदों जे सुक्ति मथे खामानिखौ मावनांगौ 101टा हायार सेकेन्डारि आपग्रेडेसननि जोंहा डिमान्ड दंमोन पस्ट क्रिएसन खालामनांगौ टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ बर' मिडियामनि 35टा मडेल हाई स्कुल बर' मिडियामनि गायसननांगौ पस्ट क्रिएसन खालामनांगौ एपइन्टमेन्ट होनांगौ आसाम जुडिशियेल सार्भिसाव बर' साबजेक्टखौ सोनांगौ सिटेटआव बर' लेंगुवेज 1खौ सोनांगौ दा सिटेटनि दाबिनि खामानिया सोलिगासिनो दङ दा बेखायनो सिटेटआ जेला फैगोन आरो बेयो केन्द्रीय लेभेलाव माने खामानिया सोलिगासिनो दा जिहेतु जोंहा टिचार नांगौ बेखायनो आसाम सरकारा बुंबाय जे आसाम लेभेलाव स्पेसियेल टेट आरो प्रयोजन जायोब्ला बिटिआर लेभेलावबो स्पेसियेल टेट पाथिनायनि गेजेरजों टिचार एपइन्टमेन्टनि लामाखौ खुलिगोन आरो स्कुल एडुकेसन बर्डआव एकाडेमिक अफिसार एससिआरटिआव माने लेक्सारार थिसननाय जिमान जिखिनि जोंहा जेंना दङ इजिएस सेन्टाराव जोंनो पस्ट नांगौ सिंगल टिचाराव जोंनो एपइन्टमेन्ट नांगौ बिनि सायाव माखासे समाधान जादों माखासे आद्रा थादों 29 तारिखआव फिन सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर उमेश पेगुआ जोंजों रायज्लायफिनगोन होननानै जोंनो खोथा होदों गोजोन्थों।